हामबाय थांनाय 8 तारिख जानुवारी को माधव गामी को जे घटना अंका आ घटना जों आईपीएफटी तरफ थेके टोटली जों बनो निंदा जानांगौ कन्डेम खालायो तैबो जों आईपीएफटी तरफ थेके जों सरकारनो दाबि खालायनाय ओ जे घटना माने आपनो हाई लेवल जुडिशियल enquiry खालायनांगौ तै ओ enquiry रिपोर्ट एक मास नि बिसिनो प्लेस खालायनांगौ नक साइमानो आईपीएफटी पार्टी 2009 नि सिमी तिनि पॉइंट जों लगातार जों मूवमेंट चलाई दंगो चिनि काइसन नाहरमो जे त्रिपुरा राज्यगो चिन त्रिपुरासनि बागै चिनि तामसानाय लंग लास्टिंग बागै चिनि परमानेंट सॉल्यूशन तैको बकरै जों खागाव चिनि परमानेंट सॉल्यूशन बागै एकमात्र एडीसी एरिया नो कताल हास्ते खालायनायनि बागै त्रिपुरालैंड खालायनायनि बागै जों आवन चिनि नाहरमो चिनि 1 पॉइंट एजेंडा आबाद बागै जों लगातार मूवमेंट खालाय दंगो तै जों लुखा अ मूवमेंट खालायनाय 8 तारिखो आबो घटना थांखा आ घटना जों इनक्वायरि खालायदि जों साइ दंगो इनक्वायरि खालायनाय परेगो जों साइमानाय आरो साबो इनभल्व दंखा साबो गुलि कखा साबो आरो अबहाय चक्रान्त खालायखा आबनो जों कारेन्टना बागैनो जों हाई लेवल जुडिशियल इनक्वायरि जों गठन खालायनायबो जों चिनि पार्टी तरफ थेके जों दाबि खालायखा जों साइमानो चिनि अल्टीमेट सॉल्यूशन चिनि गथाय बारनि बागै आबंखनो त्रिपुरालैंड सामखांगेनो जों आबो चिनि अल्टीमेट सॉल्यूशन नाय तै अबश्य जों चिनि सीएनसी एमेंडमेंट बिल आबनो जों प्रतिबाद खालायो आबो त्रिपुरा राज्यगो चालू तांथुम आबनो जों आगेबो नायगो तागबो नाय दंगो जाते अब सीएनसी एमेंडमेंट बिल पास खाय हांखाय जों बरं बले हाबलाय हामयांनाय आबं जों आगे बहायनो जों आबरनो तै जों बन्द खाय दंगो तै एनआरसी न बहायनो एनआरसी खाय तो आबो चिनि त्रिपुरा बं काहामंनाय आमंनो जों एनआरसी बाय सीएनसी बिल न आदा तते मिक्स अप ताखायदि जों आबो जों क्लियर मांनाय जों एनआरसी चालू खालायके हामनाय ताई चिनि सीएनसी एमेंडमेंट बिल आबनो बाथ्रायके जानाय आबोगै जों लुखा जे अ जिनिसनो दुइटा जिनिसनो चिनि बर कन्फ्यूजन होय दंगो आबन बागैनो जों बारबार सावो आबर काइनिनो जों माने काइसनो जों एनआरसी जों साबुत खायो तै चिनि सीएनसी एमेंडमेंट बिल नाम जों प्रोजेक्ट खायो आबन जों वान सखा जे एनआरसी बादिनि सीएनसी एमेंडमेंट बिल आबो चिनि अल्टीमेट सॉल्यूशन या जों साइमानो बनि बागैनो जों चिनि नाहरमं काइसानो जों चिनि त्रिपुरासानो जों सेफ खायनाय बागै चिनि हान रखा खायनाय बागै चिनि एडिशन रखा खायनाय बागै जों आबनो जों सावो जे आईपीएफ तरफ ताबो जों साइ दंगो जे चिनि हास्तेनो जों कता हास्तेमा खायनाय एडिशनल तैगै आबन चिनि नाहरमं तैबो जों चिनि पार्टी तरफ थेके जों एपिल खायनाय जाते जे ओ 8 तारिख जानुवारी को जे घटना माने आरो जे चिनि चिक्ला रक चिनि बराव रक आबरक दुख मांखा केबो सीरियस इंगा गुलि मांखा खरक साका ताबो केलारको जों रिफार खालायखा आबरनो तै बहने जों जिते फ्री मेडिकल ट्रिटमेंट बरनो नांथुम तै जे जों खानाका आरो गानगिन दिबो गोबां मानसिनि बरनो नगरक दुवान रक आबर लुटपाट खायजाखा आबनो गय फाइनो जाते सरकारि बा बरनो बहायनो कम्पनसेशन रथों क्षतिपूरण रथों आबो जों नायो बनि बागै जों टोटल इनक्वायरि खालायनाय बागै जों कयखा आबो जों सरकारनो कयनाय जाते केबो आजागो जे आसल जे कन्सपिरेटर आबो साबो चक्रान्त खाय दंखा आबनो जों बोथ साइड नि पाब्लिक एज वेल एज पुलिस जेकुनु बरक आरो जदि साम हामया खालायखांलाय आरो कन्सपिरेसी खालायखांलाय आबो मानजांनाय आबो जों आशा खालायो जाते बनि बागैनो जों इमिडिएटलि
जों सरकारनो कयनाय जाते आरो इनक्वायरि गठन खायथों ताम खाबो टटेल हाबो नायखायो रिपोर्ट नांथों अब तिनि पार्टीनि नाहरनो हामबाय।